हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन होननानै। लोगोफोर, नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। एनजि प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय गोदानै फैनो गोनां बर' मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामनानै होबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों खैना। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामदों बर'नि मुंदांखा फावखुंगुर आरो फावखुंग्रि लिंसार आरो ग्रेशमि। लोगोफोर, जाय बिथांमोना दासिमबो बे भिडिअखौ नायाखै, एनजि प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन आरो आंनि डिसक्रिपसनावबो बे मिउजिक भिडिअनि लिंकखौ होनानै दोनदों, नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। लोगोफोर, भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।